खुलुमबाय जय भटारशिप दा जाहैबाय दिनै जोङो क'क्राझार भटार्स पार्टी इन्टारनेशनेल जिल्ला आफादा नैबे 28 खालार खालि नैबे सेरफांगुरिनि सिनियर सिटिजेन फराम रुमनि न'ब्लाङाव दिनै मोनसे गेवलाङै हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारि लानायाव आं गासैबो रायजो राजा आरो गासैबो मिडिया लोगो नोंथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा जाहैबाय जोंनि भटार्स पार्टीनि थांखिया बेनो जे जोंहा जाहैबाय 1947नि आं बे खोथाखौनो बुंबोगासिनो दं 1947 मायथाइनि सिगाङाव जोंनि बे देशनि मानसिफोरा ना जात ना फातमोन, ना हिन्दु ना मुसलमान ना ख्रिस्टान। दा बै समाव बेमोन आरोखि जोङो भारतखौ ब्रिटिशफोरनिफ्राय स्वाधीन खालामनो थांनाय समाव। दा बेवहाय गोबां मुसलमान थैदों, गोबां हिन्दु थैदों, गोबां बर' थैदों, गोबां राजबंशी थैदों, गोबां आदिबासि थैदों, गोबां पान्जाबि थैदों। दा जोंनि देशआव बिथांमोना बे आर्थिक राजनितिक माबायावहाय बिथांमोनहा थैनो गोनां जादों आरोखि देशखौ स्वाधीन खालामनायाव। दा बिनिखायनो जोङो बे स्वाधीन खालामनायनि उनाव जोंहा भारतबर्षआ जायनाखि भटारफोरा मोनथाय मोननांगौमोन बै नांग्राफ्रा जे ब्रिटिशफोरनि आखायाव थानाय समाव जोंहा खुनु थानाय जानायनि मोजां बेबस्थायानो गैयामोन। दा बै मोजां बेबस्था गैयैखाय जोंनि बिश्वकर्मा भारत गान्धीया दा ब्रिटिश स्वाधीन मोनखांनायनि उनाव जोङो महात्मा गान्धीया जे सोमावसारनायनि ब्रिटिश स्वाधीन मोनखांनायनि उनाव जोङो दिनैहाय रायजो राजाफ्रा थानो जानो जेबो सुबिदायानो गैया। दा जोंहा बे समावहाय जोङो बेखौनो जोंनि बिश्वकर्मा भारत गान्धी सारा नैबे 2003 मायथाइनिफ्राय सोमावसारनानै 2003 मायथाइनिफ्राय सोमावसारनानै बिथाङा नैबे जिनिसखौ दा भारतबर्षनि गेजेराव एबा सारा पृथिबीनि गेजेराव बे जिनिसखौ मावनो आखायाव लादों आरोखि। बे मिटिंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा ब्रिटिश स्वाधीन जानायनि उनाव जोंहा भट होनायनि मोन्थाय मोनदों, जोंहा राजनितिक अधिकार मोनदों। बे राजनितिक अधिकारनि गेजेरजों दिनै रायजो राजाफ्रा 76 इयार भट होबाय। बे 76 इयार बैसोआव भट होनाय समाव दिनै रायजो राजाया जेबो मोनाखै। दा थिग जोङो बे भट होनायनि मुङाव 5 बोसोरे जोंनि रायजो राजाफ्रा भट होनायनि मुङाव जोंनो दा GDP-आव जोङो रायजो राजाफ्रा मोननांगौ। जायनाखि भटारा 5 बोसोरे भट होयो बिथाङा GDP-आव मोननांगौ। बे GDP-नि मिनिङा जाहैबाय ग्रस डमेस्टिक प्रडाक्ट, जे बेनि मुङाव जों मोननांगोन। GDP मोनाबा बबेनिफ्राय जाहैदों, गभर्नमेन्टआ बबे जाहोगासिनो दं? GDP-नि मोननायनि खारना जे जोङो हमनानै ला जोंनि भारतबर्षआव 135 करोड़ 140 करोड़ पपुलेसन दं। दा बिथांमोननि नामावहाय बिथांमोननि जायनाखि देशनि भट होनायनि मुङाव बिथांमोननि देशनि सम्पतिनि मुङाव जायनाखि दिनैहाय भटारफ्रा कारेन्टनि टेक्स होयो, दिनैहाय सना मुक्ता जेसेबांनाखि हानि टेक्स, जेसेबांनाखि बायदिसिना गहेना बायदिसिना लैथोनि ना बिथांमोनहा बै GST टेक्सखौ लायो। बेनिफ्राय जोंनि मानसिनि बै साफा 140 एबा 35 करोड़ पपुलेसननि बै खर' माथानि लानानै जनमुरि आयखौ लानानै दिनैहाय पार्लामेन्टआव दा नैबे 2020-21-22-23नि गेजेराव सासे भटारनि मुङाव 26,000 थाखा साफायो। बेनिखायनो बे 26,000नि मुङाव दिनै देशनि भटारफ्रा भट होनायनि मुङाव दिनैहाय 13,000 करि जों मोननांगौ। खिन्थु जों 8,000खौ बुंगासिनो दं 2014-15-16 सननि बे GDP-खौ। खिन्थु जों सानदों जे देश सालायनो आधा आरो जोंनि भट होनायनि मुङाव जोङो GDP-आव जों मोननांगोन। दा बेनो जोंनि डिमान्डआ। दिनैनि बे डिमान्डआ बेनो जे सरकारा जोंनो बे जिनिसखौ होयैयाव दिनैहाय जोंनि देशआव जेसेबांनाखि भटारफोर दं दिनै 1 भट जानो हमदों। दिनै बे 1 भट जानायनि गेजेरजों बिश्वकर्मा भारत गान्धीया दिनै हमनानै ला मोनसे आयेन बानायदों जे जोंहा रांखान्थि उदांस्रिनि दावहारु इक'नमिक फ्रिडम फाइटार
बे जायनाखि बेनि थाखाय जोंहा दिनै सेनानि जों भर्ति खालामगासिनो दं जों जे बोरै सरखारनिफ्राय जों बे माबाखौ जों बोरै मोनगोन बैनाखि जायनाखि दालालफोरनिफ्राय जायनाखि बै 545 एमपिफ्रा जोंखौ दिनै लुथिनानै जागासिनो दं 1947 नि उननिफ्राय दिनै कंग्रेस बिजेपि दिनै जाबोदों दिनै बिटिआरआवबो 2003निफ्राय बिपिएफ इउपिपिएल जाबोदों दा बिनिखायनो दिनैहाय जोंनि मोन्थायखौ जों मोननांगौनि थाखाय दिनैहाय जोङो जांख्रिसार बेनो जे जाहैबाय जोंहा भट होनायनि मुङाव आं बुंगासिनो दं नोंथांमोनहा जे बेखौनो जे भारतनि नागरिकफ्रा जे भट होनानैनो जोङो सरखार बानायो भारतनि नागरिकनि सायावनो दिनै पुलिस थाना दिनै भारतनि नागरिकनि सायावनो दिनै डिसि अफिस दिनै भारतनि नागरिकनि सायावनो दिनै रेलवे दिनै भारतनि नागरिकनि सायावनो दिनै मबाइल कम्पानि दिनै भारतनि नागरिकनि सायावनो दिनै थगायगासिनो दं दा बेनिखायनो जों दिनै जोंनि जांख्रिथायखौ भारत गान्धीया जोंनि रायजो राजानि गेजेराव बारानिफ्राय बारा सोमावसारगासिनो दं आरो रायजो